खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ उत्तराखन्डनि उत्तरकाशी जिल्लायाव थानाय दारालीनि गोजौ जौथायनि गामिफोराव मैया जोमै गावनायनि जाहोनाव हरखाबै दैबाना जादों। खौरां मोननाय बायदिब्ला हरखाबै दैनि बांनायजों गामियारिफोरा बोहैखारलांबाय लोगोसेनो गोबां न'-बांफोरा खहाबो जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ पुरुनि गरायमारि प्राइमारि इउपिपिएलआ मैया इउपिपिएल दोलोनि 10थि गायसनथाइ सान फालिदों। मैया इउपिपिएल दोलोआ 10 बोसोराव आगान होफैबाय। उदालगुरि जिल्ला 37 नं दोनस्रि बियाबनि सिङाव थानाय पुरुनि गरायमारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलआ 10थि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गायसनथाइ सान फालिदों। हाबाफारियाव बाहागो लानानै प्राइमारिनि आफादगिरि सबिन औवारिया हान्जानि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरो। लोगोसे गायसनगिरि आफादगिरि उर्खाव ब्रह्म आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ साबायखर बावहरो। बेजों लोगोसेनो खौसेथि जौगाहोनाय फैगौ बिटिसि बिसायख'थियावबो भट होनोबो रायजोफोरखौ खावलायो। थामथि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लायाव भटार पार्टी इन्टारनेशनेल हान्जाया आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। तामुलपुर जिल्ला कमिटिनि दैदेननायाव सा 300निबो बांसिन सुबुंफोरा रुंसारि लेहराम बर' गेलेग्रा फोथाराव ज' जानानै आसाम सरकारनि हेंथायै आखायाव बेनार लानानै सोमावसारदों। बेनि गेजेरजों आसामाव दैबाना जानायखौ होबथानाय आरो बेखौ हादरारि जेंना महरै फोसावनांगौ। साफ्रोमबो आइजोफोरनो अरुणोदय आसनि होनांगौ। लाइमोनफोरनो साख्रि होनांगौ। आबादारिफोरनो अनसुंथाइ होनांगौ। आसामाव इभिक्सन खालामनायखौ बन्द खालामनांगौ होनना गोख्रों दाबिनायजों सोमावसारदों। बेजों लोगोसेनो गावसोरनि दाबिखौ मावफुंनो थाखाय सोमावसारगिरिफोरा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनो आलादा आलादायै गोसोखां बिलाइ दैथायहरो आरो बेफोर गोनांथार आयदाफोरनि सायाव राहा लानो दाबि दैखाङो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसि सरकारा बिमा सिबिनाय बिथांखिखौ बेखेवबाय। आथिखालनि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकारा बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों मोनसे जारिमिनारि आसनि फोसावो। बे बिथांखिनि मुङानो जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। बेयो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि बिमाफोरनि थाखाय मोनसे जौगालु बिथांखि। मुंख्लंफोरनि गोबांसिन गोथां बिमाफोरा आथिखालाव रान्दिफोर जानानै दङ, जाय बैसोजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर आरो समाजारि रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दङ। आथिखालनि बिटिसि सरकारा बिसोरनि बावसोमनाय आरो दुखु खस्थ'फोरखौ गनायना आरो बिसोरनि मान रैखाथि आरो समाजारि बिथिंखौ रैखा खालामनो थाखाय बे जौगालु बिथांखिखौ जागायजेनदों। बे बिथांखिनि बाहागो महरै साफ्रोमबो मुलाम्फा मोनग्राया 10 बोसोरनि थाखाय 12,000 रांनि बोसोरारि राङारि हेफाजाब मोनगोन। बे रांखौ थोंजोङै बिसोरनि बेंक एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन। बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव मोनसे जर'खा टास्क फर्सआ बे खामानिखौ मावफुंना होगोन। बाथि खौराङाव दङ चिरां जिल्ला एबसुनि 5थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी बादायलायनाय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनिया दिनैनिफ्राय जागायगोन। बे जोलुर बादायलायनायखौ बासुगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय रनसायथाम दालाइ एबसुनि बेन्दोंनि गसाइगाव जोंफुं क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। लोगोसेनो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रिदिया नार्जारिया दिनैनि जानो गोनां जोलुर बादायलायनायनि बागै फोरमायो दि दिनै बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जागायगोन। गिबि खेब बादायलायनाया बासुगाव दख'रा एबसु आरो बिजनी दख'रा एबसुनि गेजेराव जागोन। सानब्रैनि हाबाफारि लाना बादायलायनायखौ बानजायनाय जादों आरो जोबथा बादायलायनाय थामहिनबा आगस्ट दाननि 10 अक्ट'खालि हिन्जावफोरनि जोलुर बादायलायनायबो होनाय जागोन। बेनिखायनो बासुगाव ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैना गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। 6थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि हितेन्द्र नाथ मुसाहारि फरायसालिमानि थाखो खथाखौ थांनाय 2019-20 मायथाइयाव रायजो सभानि एमपि थानाय समावनो मानगोनां बिस्वजित दैमारिया 20 लाख रांनि हेफाजाबजों फरायसालिमानि थाखो खथाखौ लुनो थाखाय गायसनदोंमोन। हितेन्द्र नाथ मुसाहारि फरायसालिमानि गोरायुं रमेन्द्र नाथ रायनि दैदेननायाव मैया बे फरायसालिमानि थाखो खथाखौ लुफुंनाया आबुं महर मोननाय लोगो लोगोनो दानि सोलिफु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखेवना होयो।
स्निथि खौराङाव दङ चिरां जिल्ला 12 नं निसिमा बियाबनि पाटाबारि बिसिडिसि मावख'नि आगजुफोरखौ सिखावा हरनि समाव साबि एरखावनानै लांनायनि जाथाय। मासिगिरि निमल नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला गासै 72,000 जानाय रांनि मोन 8था सलारनि बेटारिजों लोगोसे मोनसे जिरक्स मेसिनखौबो सिखावा खावनानै लाङो। 8थि खौराङाव दङ आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बिटिसि बिसायख'थि गेलेनो बिजाथि सायख'जाबाय। मैया खौरां बिजोंनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। लोगोसे भैरबकुन्द बियाबाव रिहन दैमारिया देरहाखागोन होनना गोख्रों रावजों बुंथियो। 9थि खौराङाव दङ 4थि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिजाथि महरै सायख'जाबाय बारग' इएम गणेश कछारिया। बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारिया फिन बिजाथि महरै सायख'जाबावनायनि उनाव 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लोब लोब फैनानै रायजो राजाफोरा जयनिं जादों। 10थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि थमास मुन्डा आरो बिनिनो 8 बोसोर बैसोनि फिसाजोआ गोमानानै दं। अरां पुलिस थानायाव मोनसे लिरनाय अजद होनाय जादों। उदालगुरि जिल्लानि डिमापुर गामिनि थागिबि थमास मुन्डाया गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाजोजों लोगोसे गावनि न'निफ्राय गोमादों। 30 बोसोर बैसोनि थमास मुन्डा आरो बिथांनि 8 बोसोर बैसोनि फिसाजोआ 30 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दं। मख'नो गोनांदि थमास मुन्डानि बिसि मैना थपनाया गुवाहाटीनि गणेशगुरियाव खामानि मावनो थाङो। 8 साननि खामानि मावखांनायनि उनाव बिथांनि बिसिया गावनि न'आव फैदोंमोन। फैनानै मिथिनो मोनोदि बिथांनि फिसाय आरो 8 बोसोर बैसोनि फिसाजोआ गोमानानै दं। बिसोरखौ गोबां नागिरबाबो मोननो हायाखै। उनाव अरां पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। बेनिखायनो बिसोर सानै गोमानाय सुबुंखौ बहाबा नुयोब्ला 9633773542 आरो 8075938756 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों। 11थि खौराङाव दङ मासबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना अरां रौता हायुङारि राजालामा आरो इउटि रडनिफ्राय फिन खनसेबाव आयेन बेरेखा 25 CM बाला आरो अन्थाइफोरजों बुंफबनाय गंनै डाम्पारफोरखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्लानि मासबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन गंनै बाला आरो अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारफोरखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्लानि हाग्रा बिफाननि डिअफ मुस्ताफा आली आहमेदनि बिथोनाव मासबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि आइसि रेन्जार मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लानि अरां रौता माहारियारि राजालामा आरो रौता उदालगुरिनि इउटि रडआव सालान गैयै डाम्पारफोरखौ नागिरनानै संदाननाय हाबाफारि लायो। हाग्रा मावफारियाफोरनि अपारेशननि समाव रौता इउटि रडनिफ्राय आरो अरां रौता हायुङारि राजालामानिफ्राय AS27C 5702 आरो गंसेया AS27C 7960 नम्बरनि गंनै सालान गैयै डाम्पारखौ जब्द खालामनो हायो। हमजानाय गंनै डाम्पारखौ उनाव मासबादनि हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोनानै दोननाय जायो। 12थि खौराङाव दङ बगजरा गामिसिम थांग्रा 3.5 किल'मिटार लामाया जोबोद गाज्रि जानानै दं। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा 2 नं गुमा समस्तिनि सिङाव थानाय बर' आरो आदिबासि हारिनि मैखोम गामि थानाय बगजरा गामिनि रायजो राजाफोरा दोंसे लामाखौ लानानै मैयानि सानाव गोथौ जिंगायाव भुगिनांनानै दं। बगजरा गामिसिम फैग्रा खमैबो 3.5 किल'मिटार लामाया जोबोद गाज्रि। हान्था मेला खालामनायाव जेंना नुजाथिनायजों लोगोसे देहा फाहामसालियाव लांनांगौ जायोब्ला बे गामिसिम फैनो थाखाय गारिनि सुबिदा गैया होननानै फोरमायो रायजो राजाफोरा। आरो दानि सोलिफु सरकारखौ लामानि जेंनाखौ बोस्रांनानै होनो थाखाय खावलायहरदों बगजरा गामिनि रायजो राजाफोरा। 13थि खौराङाव दङ गोलाव सम अखा हायालासे रानखावना थानायनि उनाव थाद'नाय गैयाजासे अखा हानायनि जाउनाव गोबां दाब दाब जायगाफोराव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आरो तुक्राझार जानानै आइ पवालिनि आइ दैमाखौ बारलांना फाथाबारि थांग्रा लामाया दै बाग्लायनायजों खावसे बाहागोआ गाज्रि जानानै दं होनना ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायो। लोगोसे बायफ्लंना थानाय लामाखौ थाबैनो फाहामना होफिननो खुंथाय सरखारनिसिम गुरैयै खावलायहरो।